आं बे फुं समाव बयबो बिटिसिनि रायजो राजाफोरनो आंनि खुलुमनाय जासिग्रोबाय। गोलाव सम गोबां परिस्थितिजों सन्मुखीन जानानै आङो जोंनि बिटिसिनि गोरों गोरा साफ्रोमबो व्यक्तिजों रायज्लायनानै फाइनाल सिद्धान्तआव फैबाय जे गाबोन 8 तारिख फेब्रुवारि खालि साननि 1 बाजियाव आंनिनो समस्ति चिरां दुवार समस्तिनि सिङाव थानाय थाइखा जरानि गेलेग्रा फोथाराव आङो इउपिपिएल दलाव जगदान जासिगोन। साफ्रोमबो मावथि रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा आंजों थाफानानै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै राजनिति खालामनाय आरो हारि सिबिनाय समाज सिबिनाय खामानियाव लोगो लाफादेरनो लुबैयो, बेबायदि इच्छुक व्यक्तिफोरखौ आङो खावलायहरो, फै गाबोन साननि 1 रिंगायाव जों जयैनो दोलै नोगोरै इउपिपिएलआव जगदान खालामनि। दा रायजोफ्रा आंखौ सोंदों जे मानो बिपिएफ गारनानै इउपिपिएलआव जगदान खालामनो नागिरदों। बे खारना गोबां खारननि गेजेराव आं मोनसे खारना बेनो जे जोङो बयबो बिटिसिआव जि समावहाय मोननै राजनैतिक दल बिपिएफ आरो इउपिपिएल दाफुंनानै बिटिसिआव इलेक्सन गेलेबोदों बा राजनिति खालामदों, बे समनिफ्रायनो जोंनि हारियाव जोंनि समाजाव गोबां धरननि दाङाबाजि नांलायनाय खमलायनाय एना एनि जाबोनायखौ जों बयबो मिथिगौ। दा ओरैबायदि परिस्थितिया जे मोनसे गामियाव बिपिएफ इउपिपिएल लानानै हाबा हुखानिफ्राय सावरि बादालिनिफ्राय गावजों गाव सहानुभूति होलायलायै थांलायलायै फैलायलायै बेबायदि परिस्थितिसिम सफैदों। दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बिभिन्न समावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' खालामनायनि बे मोननै दलखौ ज' खालामनायनि सेस्ताबो खालामबोबाय थादोंमोन। दा ज' खालामनायनि बेलायाव आं बेखौनो अनुभब खालामदों, आङो जिहेतु हाराजे मुगुजे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिमोन, बिटिसि दाफुंनायाव आंहाबो गोबां अबदान दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जोङो राजनिति खालामबोदों आरो दासिमबो आङो थांनाय खैदिन आगोलाव आं जि रिजिगनेसन लेटार होबाय बे समसिमबो आङो बिपिएफ, दाबो आङो गुबुन दोलोनि नंथ'आ दिनैनि दिनाव, खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। बे समसिम आङो बिपिएफनि सासे दैदेनगिरि हिसाबै समग्र बिटिसिनि राजनितिखौ आङो पर्यालसना खालामदों आरो बेनि गेजेराव आङो अनुभब खालामदों जे दिनै नङा गाबोन नङा बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन आरो ज' जायागौ माने जोंनि हारिनि जि थामोनथा हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्ताधारा बेयो आधुरा जागोन। जोंनि जि समस्याफोर बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि राजनैतिक दलफ्रा बिभिन्न कार्यसुचि लानानै खामानि मावो, बिभिन्न प्लेन पलिसि आइडिया बेफोरनि खोथा शेयार खालामलायो। नाथाय मोननै मोनथाम दल थानायलाय मोनसे दलनि सिन्ताधाराया दस्रा आरो बबेबा मोनसे दलनि सिन्ताधाराया दस्रा जानानै जोंनि गेजेराव आरो गावसा गावसि जानानै दिनैनि जि राजनिति परिस्थिति बेखौ जोङो सन्मुखीन जानांदों। आं दा ओंखायनो गोदान मोनसे आसा लानानै आरो समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरखौ धर्मालम्बी जोंनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर गुबुन गुबुन भाषानि सुबुंफोरखौबो जयै लाफानानै मोनसे गोख्रों राजनैतिक खालामनो थाखाय आरो बिटिसिआव स्ट्रं मोनसे राजनैतिक आबहावा माने स्टेबल पलिटिक्स लाबोनो थाखाय आङो खामानि मावनो ओंखारदों, जेन' बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा बिटिसिनि पलिटिक्सआ गुबुन जायगानिफ्राय नारसिनजानाय प्रेसाराव खामानि मावनाङा। आरो बेखौ आङो सम्भब नुदों जे
आं अपेनबो बुंगोन जे BPF-आव कालेक्टिभ अपिनियन जाया, BPF-आव कालेक्टिभ डिसिसन फैया। बेनो बयनिख्रुइबो देरसिन दुर्बलता, उइकनेस BPF-आव। बेराफारसेथिं UPPL-नि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै आं बेखौ उपलब्धि खालामदों, बिसोरो बांसिन गणतान्त्रिक सिन्ताधारा आरोबाव इनक्लुसिभ माने बयखौबो लाफानानै साननाय मावनायाव बिसोरो BPF-नि माबानिफ्राय लिडारशिपनिफ्राय साबसिन बे स्पेसखौ मोनो, आं बेखौ नुनो मोनदों। बेखायनो UPPL-आव थानानै आङो आंनि जि साननाय, रायजो राजाफ्रा जायखौ लुबैदों, आंनि हथिरथ आंनि लोगोफोर BPF-नि दैदेनगिरि बिथांमोनहा जायखौ लुबैदों, बेखौ रियेल सेन्सआव मावफुंहैनायनि हाबाफारि हिसाबैनो आंनो प्रथम UPPL-आव थांग्रोनोसै होननानै आंनि गोसो सिंनिफ्राय बिबेकआव सिद्धान्त लानानै आं बे खामानिखौ मावसिगोन।